थेवबो आं जोबोद गोजोननाय दंलै फार्स्ट टाइम ना ओमफ्राय आंबो जोबोद खुसि नोंनि खुसियावनो नंगौना देनांफोर एसे बारायबाय खोमा ना बिनिफ्राय एसे मोजांसिनखौ मोनबाय बायोना बाया समासो मोनथिहोसिगोनलै दे नों नाजाबाय था मेहेर मानो मोना जानो सानसे खाफालाबो नोंजों लोगोसे थागोन ना वाव बेबायदि लोगोरि थाफाबाथ' आरो माथो नांबावगौ ना आंनि फिसा फिसा खुसियाव बेबायदिनो थाफाबाय थालै मालाबाबो आंनि गोजान जानाङा जागोन दे गोजान जानायनि बाथ्राखौ ओमफ्राय नोंसो बिदि दासान आंथ' सानखायानो थोद आंथ' गोजान जाखायारा दे होमबाना आं फन हरबाय थागोन ओमफ्राय फ्रि सम मोनोब्ला रायलाय आंजों जागोन दे ओमफ्राय मालाबा समाव आं फन हमनो हायाबा ना साननानै लाबानो जाबाय बिजि दं होननानै नङा माने एसे खामानि थायोना बेखायनो जागोन दे जेसेबांखि हरथ'आ मानो नों जेब्लानो फ्रि मोनो अब्लानो हरबानो जाबाय आं नेबाय थागोन अके माय सुइटहार्ट जागोन दे बिदिबा थांसै औलै थांथ'नोसै नों बेवहायनो आरामसे थाथ'दो दे ओमफ्राय आं आराम थानानै मा जानो नोंहाथ' जेबो सानालै बेफोरखौ आइम अके जेरावखि थाया मानो फैसा खामायनांगौनि खोथा दङ ना औ दे आं आइ आफा गासैनोबो खिन्थानानै होनोसै ओमफ्राय नों अबाव थागोन रुमखौ लानोसै ओमफ्राय थानोसै आरोलै लोगोआ नागिरदोंना आं हारसिंसो थागोनलै दे अब्ला मोजां था मोजां जा लों मिन्थिबाय ओमफ्राय नोंथ' मोजाङै संनोबो रोंनाय नङाना आयौ बेसे केयार खालामदो ने आंखौ जेबो नङालै मालाबा सम सम नों संना होफैबानो जाबाय आरोलै नंगौ औ नंगौथ' आरो ओमफ्राय मेगि संनानै जागोन ना मेगिखौ रोंगौब्रा आङो ओमफ्राय मेहेर नोंनि खामानियावथ' गारिबो नांगोन दा अब्ला नोङो न'निखौनो लांगोनब्रा माथो आरोलाय दा सानजोंबो रायलायखाबायना अ दे बिदिबालाय ओमफ्राय माब्लाबा आइया डिस्टार्ब खालामफैबावोबा ना न'खौनो जोसिजोबना फैगोनलै आं बिनिखौ एबार मा होननाय जादों बेलाय मेहेर हामाना बेहा बेहाय बांद्राय पावार गैयाब्रा हजों गावनि न'आव बानदेन बेखायनो नों जेबो टेनसन लानाङा जागोन दे होमबा मेहेर बायथ' दे आं थांसैलै मोजाङै था मेहेर खामानि मावनायखौल' दासान नोङो गावखौबो गाव जोथोनै ला जागोन दे देनां आंहाय नोंखौ लानांगौनि खोथा दङ ना औ बेखायनो बांद्राय सानलाबाय थानाङालै बैलाय फंबायफोर दङ ना ओमफ्रायथ' जुरि आइयाथ' एकदम बेस्टि बायदि खासैना अके बाय बाय दायो फन हरगोन आङो औ सहैबानो खेबसे हर मा बिदिबा थागोन नोङो मेहेर आरोथ' नों बिदि थाफेराखैना समावबा जानो रोंगोना रोङा मोजाङै संनानैबा ओमफ्राय सान मोना बिदि थांबाय थायोब्ला देहाया मा जागोन फालाय देनाय आयौ सानना बोरैबासो मोनलायलांबाय आं आंहाथ' बेयाव आरामै थायोब्ला नोंबा माबोरै थागोन बिहामजो हाथरखि आयु हाबाब बहा थांनायमोन नोंसोरो आयै आं मिथिगौ नों जोबोद दुखु मोनदों आरोथ' जोंखौ सिन्था खालामबाय थादों न' हाब सिन्था खालामनो जोंखौ निमाहा होदो आयै आं मेहेरखौ बुंदोंबोमोन आइमोननो फन खालामनो होननानै नाथाय बेबो अख्राना बेबायदि खालामो नामा बिहामजो खमसे खमथ' फन खालामनो नांगौ रागा जोंनानै दुखु मोनबा बिदिल' थाङो होमबा जायासै नोंसिना बेबायदि थांनामोन आरो जोङो दङ अब्ला मानो सिन्था आयै बे मेहेरानो लोगोनाव थांबाय ओमफ्रायो बिसिनाव थाबाय नै दिनै फैबाय ओमफ्राय गावलाय बोरो मानो फैयासै आयै बियो मा होनो बै जे माबा अनलाइनाव बिहरो ना माबा माबि आं बारा मिथिलायलाङाहाय आयै मा अनलाइनाव बिहरनो जेन'बा डेलिभारि बय जाबाय आयै बियो औहाय आयै जमेट' ना मा होनोमोनलाय बेहायनो मावदों आयु बे माबा माबि मेथाइ रोगाना हैग्राया औ आयै बेनोनो हाबाब बिदिसो मावबाय बे दालायथो मानसिफ्रा गोथाव गोथाव मेथाइ बिहरनानै जायोना जाग्रा लोंग्रा बेफोरखौ हैग्रा आइ हामाथो गावसो बिहरना जायोमोनलाय बेलाय दा गावनो बिदि हैग्रा जाबाय हैग्रायाव मावबाय औ आयै मा जाबावनांगौ जाखोसै अब्लालाय ओमफ्राय मानसियालाय बोरैथो बियो आंखौ दोननानै थांबाय आयै ओमफ्राय रुम रेन्टआवसो थासिगोन बियो रुम रेन्टआव थानो ओमफ्राय आंखौ बेवहाय थानो खिन्थादों बियो गावहाबा मा खालामा बिदि होननानै मानोहाय बेफोरखौ खालामनांलायगौमोन दिनै बेसेबां खस्थ' हो दा आंसो बेफोरखौ बिहरनानै जायोमोन अर्डार खालामनानै माब्लाबा समाव आबा मेहेरानो होफैयोब्ला बेखौनो मावथ'नोसैनो आयै गावबो बुंबाय आंबो जुदि गाव खुसि दङब्लालाय जेबो होनासै आयै फिसालायहा बेफोरबायदि जाथारबाय होमबा थ' न' सिङाव रायलायनोसै जागोन दे आयै ओमफ्राय मेहेरनि एड्रेसखौ आंनो दायो खिन्था जागोन आयै गथ'आलाय मा सानखो बेफोरखौलाय दाथ' ओरै थांलाय ओरै फैलायसो जासिगोन ना बिदिब्ला नों बेखौ मावोब्ला आबा मावनायाथ' र' मावखानांगौ जेबो गाज्रिबो नङा अब्लाबो
नों दा न'आव गैया माया न'आव थाया हो जानाय लोंनाय थिग ना उन्दुनाय थिग माब्रै मा जानांगौ जाखो न'आव थाब्लाबोथ' बाथ्राया बेलेगमोन दाथ' आरो नोङो माब्रै मा जागोन फालाय सान I'm ready ओमफ्राय नों बहा थांनो होनदों ओमफ्राय आंखौ बहाथो लांगोन थांगोन आरोलै मोनसे जायगायाव ओमफ्राय नों ओंखारखाबायबालाय थ'दो नै गावनो ओंखारनो थिनबाय आं ओंखाराबा माथो अके बाबा दे होमबालाय थ' नाथाय आंनाव हले फैसा गैया दे सिंग्रा थरसे थरनै जानोबो गैबावासो आयु नांलाया दे माने आंसो लांफैदों नालाय आं जाहोगोनब्रा आरे बा ओमफ्राय दिनैलाय मा गोसोखांदों थुनथुलिखौ लांफैनो ओमफ्राय जेनेबा नों थांनो गोसो गैगोन ना गैया माने आंजों आरोना वेल जबरदस्तिबो नङा नों जुदि गोसो गैयाबा अके जेबो नङा थुनथुलिया खेबसे येस होनबाथाय होनबाय बिनिफ्राय रावनिबो खोथा मानिला रियेलि या आं नंखाय बुङा जितु नै आं दिनै दख'ना गानलायदों वाव रियेलि बिउटिफुल मोजां नुखादोंब्रा नाथाय मा खालामनो आंनावथ' बे गांसेल' बेखौनो बै समनिफ्रायनो गानबोगासिनो आङो मानोना आंनाव बे गांसेल' खाथार अ दे जेबो नङा उनाव रायलायनोसै ना होमबा थग्रोदो सेना बिराद मोदोमदोंलै नोंना बेथ' गावनिनो सेन ना आं खावना लाफैनाया मोनथिबायसो नामा बेलाय आंबो मा होनो बेखौ फुनांगौ जाम्बि जाम्बिनो बियो मालिका खाथियाव थानायावनो आंबोथ' आरो बे एखे कम्पानिखौनो फुनो ना मा नाम मोनलाय थुनथुलि बावलायलांबायसैलै आङो सेननि नामा सेननि नामाथ' वाव घरियाबो मोजांलै गोदान नुथारदोंना गोदान बायदों बिदिथ' नङा दे बाद दे थांसै थ'दो गारि लाबोखादोंना आङो गाखोहैदोल' थां वाव गारिजोंसो थांबावगोन माने बाइक ना साखा खब्रै औ साखा खब्रै थ'दो आयौ दिनै साखाखौनो मोनसिगोन आं बेफोरबायदि जिउआ खेबसे फार्स्ट टाइम आंनि सेना नोंनावसो दंफैयो मोनथिखायो दे आङो दाख्लैनो मोनथिदोंमोन दाख्लैनो मोदोमनायखौ हमनो हाखादों आङो दुद मबाइल नायनोबो टाइमखौनो मोननो नागिरा माथो बाब बिदि जाथारो होमबा ओमफ्रायथ' जानायफोरखौबो नुनानै बोरैबासो मोनग्रा जाबाय माथो बेफोरथ' आंनि खाजासोमोन ना नाथाय दाथ' मेहेर बेहायथ' एसे फैसा जाग्रोथों र' ओमफ्राय माबा मोनसे बेबस्था लालायगोन आरोना बारा रेस्टखौनो मोननो नागिरा माथो थेवबो जेबो नङालै खामानि नालाय खामानि ना बास हजों आंनि हाथरखियाल' हेपि थाथोंलै देनांहाय ओमफ्राय आंनि एसे फैसा जाबाना बरिया बायना होगोन र' दख'नाखौबो मा होन्दोंमोनलाय आयै दख'ना बायनो हाया होन्दों नामा ओमफ्रायथ' आरो अर्डार फैबाबो सान्दुंबाबो अखाबाबो हैनांगौलै उफायथ' गैया अरे यार मेहर तुम यहाँ पर हो नहीं बस ऐसे ही यार ये ठुलुंगा कहाँ पर है उसको सर ने बुलाया था ना नहीं उसका एक ऑर्डर आया था ना वहीं पर गया वो चल ठीक है ओमफ्रायथ' बेबि सरिलै दानो फन हरथ'नो हानाय नंला आङो माने दायो न'आव थांबासो हरनो हासिगोन आरोना दाथ' एकदम हाथ'नाय नंला आयु एसेबां गिदिर बिल्डिं हाब बेहाय बायबानो मोनजोबो आरो माथो सानदों नों जेखौ नांगौ माने मोनजोबगोन आरोना आयु गाग्राफोराबो जि माबा खोल जोंलायलायो आयना बायदि माथो एसेबां दामि जागोन खोमा न' आयु दामफोराथ' बेबायदिनोसै आरोना जिनिस लायै जिनिस बेबायदिनो दाम लायो नाथाय एसेबां गिदिर मलाव आंखौ मानो लाबोखो नों आयु आं बोरैबा फिटसो नांसिगोनदां सोरगिदिंनो खर'सो मिदिंबाय आंखौ जेबो नङा दे माने गासिखौबो देखायजोबगोन आङो गैला थुनजुलियाथ' बेफोरबायदियाव हाबनो गोहोआनो गैयामोन नाथाय नों गिबि सुबुं जाय आंखौ एथ' गिदिर माने हाथायाव लाबोबाय आरोना आयु ओमफ्राय बेफोराव आं माबा माबि लानो मोनबाथ' साननोबो नाङा थुनथुलि माने नों जिनिसफोरखौ नायब्लाबो ना केमेरा दंजोबो ना ओमफ्राय नुजोबगोन आरो होमबा माथो सानदों सिखाव खावनो हायाथ' बेहाय सिखाव खावनो माने जानांगौना नों लाबानो जाबाय आरोना नायनानै फसायोब्ला नाथाय नों आंखौ बेयाव लाबोनाङामोन आंनाव फैसायानो बायनो गैया थुनथुलिया माजों बायगोन आंनि बेगा लांदांसो जेबो नङा दे आं पे खालामगोन ना नों पे खालामगोन माथो बेरायनोसो फैदोंना नों मा बायदिब्रा आं होगोन ना ओमफ्राय स्पेसियेलि पारफिउम सेन्टखौ बायोबा बायदे सेन नाथाय रावबो खावनो साननो हाया बेहाय आयु सिखाव गैया दे ओंखारा खोमा ना सिखावा बेफोराव ओंखारबाबो जेबो लानो हायालै केमेरायानो दंजोबखाथारोबा एबा जुदि हमजाबायना सिखाव खावनानै माथो खालामनो हानो आरोना सिखाव खावनाया मोजां नंखायाना बेखायनोथ' गारदो नङा माने होन्दों आरोना आङो सिखाव खावनाय हुदाफोरा मोजां नङाना बेखायनो गारनांगौ ना औ नंगौथ' आरो
नाथाय मा थिक सिखावना मजबुरिबोथ' जानो हागौ ना दङालै थुनथुलि जिखियानो जाया मानो सिखाव खावनाया मालाबाबो मोजां जानो हाया ओमफ्राय नोंलाय मानोथो एसे देहायाव नांनो ना जोंलाय बेहाय शपिं खालामसो फैदों नों आंखौ इसेबां बेहाय गिदिर शपिं मलाव शपिं खालामनो लाबोदों आंथ' नुनायानो नङामोन नोंनिफ्रायथ' ओमफ्राय जि बुरजा जिनिस खावदोंमोन दा आंथ' सिखावना ओंखायनो देहायाव नाङो ना नाथाय नों मानसिया मोजां नोंनिफ्राय सिखाव खावनो बाबाय आं आंखौ रावबो बिदि एथ' मोजां ट्रिट खालामफेराखैना ओमफ्राय थुनथुलि आयंआ न'आव गैया ने ओहो जायख्लं हाथायावसो थांदों अखायाबो दसेनो जि हाखाबायलै औ ओमफ्राय नों बहा थांदों होनदोंमोनलाय ओजों आबैमोननाव थांदोंमोनलै आङो ओमफ्राय अखाबो हाबायना नोंसिनाव दसे हाबफैबायलां जेबो नङा दे जोंनाथ' खाथिसोना नोंसिना आबैमोननिफ्राय औ बेनोथ' रावबो गैयाना हजोंहायबो दे होमबालाय दसे थाथ'दो दा आइ फैब्ला मेथाइ लाबोबा सा लोंसै नायल' नों आं बिहरनायखौसो लाबोखागोन आइया थाद गथ' आं बिहरनायखौसो लाबोगोन बियो अबाव गाव बिहरनायखौ लाबोजानो लुगैयो दा दोब मोनगोनसै बे आंजों गथ'आ अखायावनो बबाव गावा नोंनि थाइजौ खावनायखौ खोन्थाजागोन दा बे आंजों एसेल' खिन्थालाय मुंखु माथो दाबो फैदिया आयंआलाय फैसिगोन बियो जायख्लं अखायाबो मा जाथारखोहाय दसेनो हाथायाव थांस्लाबनानै साथाबो लाग्रोनासै आइ थुनथुलि आइ थुनथुलि नै आइ मोना लांग्रोजो थां हाब्रु सारसनबोजोब्बायहाय आथिं आखाइ मोजां सुग्रोनोसां ओमफ्राय नों मेथाइ बिहरनायखौ लाबोदोंना लाबोआखै मा मेथाइ लाबोखो नों आं नोंखौ दाबो फैयासै होनगासिनोमोन हाबाब हाथायनिफ्राय फैसा मोनि मेथाइयासो सिगां जोनो बेनो गैयाहाय आइ हामा मेथाइ लाबोनो मा लाबोदों नों बर' मोनथिखायो आं लाबोखादों होननानै हासुं मेथाइसो लाबोदों आं थां लाना जाहैथां आगैजों राननानै ओमफ्राय आं सिंग्रा बिहरनायखौ लाबोआसै नों गैया आइ दिनै सेंग्राखौनो सावाखै हाथायाव होमबा सिख्लाखौ लाबोमोन आरो सेंग्रा गैया नालाय सिख्लाखौ लाबोगोन गोदाव सोराव खाहानियाव था गोख्रै लांथां मनिया आवथियाबो मा जाखोसै ओरैनो बेनो हानाय ओरैनो बेनो हायि मासि गोथाव मोनलै बियो औलै आयं अखायानो बोरै जाखोथाय आरोथ' अखा बोथोराव सा लोंनायनि मजायानो आलदा जाखायो देनदेने दिस इज माय आंनि गोदान आसुगुर गोथाव मोनबाय आं आसुगुर जानो मैसो गारामा इसोर जाग्राखौलाय मा खालामनानै लाखो नोंलाय थुनथुलि आं बिदिनो जाखायोथ' जायख्लं नै फाग्लिफोर खांलायबाय दा बेना खुसियानो हाबमारथारबायहाय बेनाव जोंबो मानोथो बिदि खालामनांगौ जाखो मेथाइखौलाय थुनथुलि बेबायदि जानायावनो मोजां मोनखायो आङो नै फाग्लिसियान हा मेथाइफोरखौबो बेबायदि जायो नोंहालाय मा नांगौ जालायखो गाबाबो बाहागो नै फंबाय उन्दैयानो बेसे मोजां डिसिप्लिनाव जादों आरो नोंहा लोगो फैलायनायावनो बेबायदि जेबो नङालै आयं माथो जानो आरोना मा होनबावनो गोरलै गथ'नि सबाबफ्रानो खारला बेना हाबाबनो मानसियानो जाम्बिसियानो जालांबायलै बियो मोदायनि आसुगुर आरो एसे दलद थानानै लोंदोब्रा साहाखौ थुनथुलि आवसावानो जाखांमारोहाय बेनाव आयु हाबाब गनसो मोनसिगोनहाय बियो आंजों जानाय लोंनाय आलासि फैनायबो लाजिथारला खोमाहाय बियो दानि जुगाव लाजिबावो नामा सोरबा आरो बिदिसो होनबावदों नोङो नायनोनो हाजालालै फाग्लि फिसाखौ र' बोरे हामबायसै दे आयं माबा थुनथुलि बाजै दुस्थामि जाथारखो होनबा बियो हाबाब बेना बिदिनोसै सानफ्रामबोनो बुजायबाबो लाया आयु जारलासो जागोन नोंजोंबो ओमफ्राय बिनोल' बांसिन होबाय आं साहाखौबो नांबावो अबाव आंहा मोनब्रैल'सो लाखादों ओइ थेख्ला साहाखौ सोर फुदुङा आं जौ फुदुंदों गथ' मोनथिबाय अबाव नोंल' बांसिन होखायो बे आयाबो जोंहालाय गोगावाबो लाखादों आंनि बाबाव मोनथामसो फैखादों बेखौबो आं थोबवाखै नांबावथारगौमोन आंनो नानि बांद्राय जाबायहाय जि मोनो बेखौनो जाबायना हामाथो बांसिन लुबैयो बियो माखौबा मेथाइ लाबोबाबो नोंनो होनदां बांसिन आं सिगांग्रो बुंबावबाय लाखायो गथ' मोनथिखायो आं मेथाइ मोजां लाबोना होफैबाबो बिदिनो दावराव दावसिना एबारनिफ्राय मेथाइखौनो लाबोला आङो मिन्थिबाय थुनथुलि दहाय आं केक लाबोनायखौ जादोलै बेथ' गैलाना जोब्बाय जायख्लं बेखौ आं गाबोन फुङाव जानोसो दोनदों नुदों हा मेथाइयानो दंखाबावोनो बेनो आरो सेलायबावदोंसो नोंथ' गथ' गाबोन आंबो एसेल' बिल' नोङो ओइ रानना जानो रोङिफोर हामा आइ हामा सामा मोनथियां जेबो नङा दे थुनथुलि माबा आंथ' जुस लाबोनाय दंना आङो मेंग' जुसखौनो लोंदोलै नों लोंनोबा लाबोनोसै आङो नाथाय दा अखा हादों नालाय आं लोंथ'ला नै बाबु मेथाइफोर लाबोबाबो रानना जानो रोङा बिसोरो लाबोनाङाहाय नोंहा मा नांजालायखो जेबो नङा दे आयं ओरैनोसो माने साहाखौबो गाव बुरजा लोङोबा एसे होदेरबानो जायोमोन बुरजानो जखानि हामाथो बिदि सिथा नोङो उनाव फुदुंना लोंफिनदोलै थुनथुलि जेबो नंखायाना दे
जायखौ मा जाबावगोन बिसोरजों हाला नै आदा खाबा थिखोना दोन मोजाङैनो ओरैनो अखा हादों एकदम बेनाबाथाय बिदिनोसै जायख्लं मा बुंबावनो मानसि फैबाबो आंखौ माबा माबि बुंथारो नों गाज्रि मोननाङा दे गाज्रिथ' मोना र' नाथाय ओमफ्राय नोंलाय माथो गथ'जोंलाय बेबायदि नांबाय थानांगौ जाखो गथ'बाबो सैथानथारानोलै बियो ओइद हामाब्रा बेबायदि जाम्बिलाय जेबो नङाना मानसि जागोन न'निनोखाना होमबाबो बांद्रायथार मोनजाबाबो गथ'आनो नोंहाबो ओमफ्राय गोरलै बायदि जाफानसै आरोना आंथ' बिदिनोखा इस जारलासो जागोनलै नोंजोंबो थुनथुलि जोंना ओमफ्राय बिदि नङालै नंगौ ओमफ्राय नोंसिना सोर सोर दं होनदोंमोनलाय न'आव मानोना नों आंनि लोगोबाबो नां सोंनायानो जायाखै नोंखौ जोंना न'आव माने आदा सानै दं ओमफ्राय फंबाय सासे दं आब' सासे दं ओमफ्राय बिदिनो दादि मादै आबै आबौ बेबायदिनो आरोना मालाबा थांगोन दे होमबा आङो औ थांजायो जेबो नङा जोंनावलाय ओमफ्राय गाया आंखौ थांबोला रायबाय नामाब्रा सोरबा मानो रायनांगौ दिनै जागोन दे होमबा औ Wow, it's very tasty. अके सार बेबायदि एसेबां सुपार डुपार हिट मोनजाबाथाय आरो माथो नांबावगौ जियानो जा बरिया जादों हले थेंक इउ सार दे ओमफ्राय बिरियानिखौ पेकिं खालामना हरबावदो न'आव लांगोन आङो अके सार दसे नेथ'नांगोन दे बांद्राय गोबावल' खालामनाङा जागोन दे सार नैबे नोंथांनि बिला सार गासै टटेल 610 रुपिस जाबाय मा होनदों नोङो आं बुंदों सार नोंथांनि बिला 610 रुपिस जाबाय नोंनि एसेबां दं आंनाव बिल बिदों नोङो नों मिथिखाया नामा सारा जानोल' रोंगौ मा होनदों माने माबा सार ओइ गथ' नों सारखौ सिनिया बेहाय फैबाय थाखायो माथो आइ एम सरि सार नोंथाङाथ' बिलखौ पे खालामथारनांगोन नङाब्लाथ' बेनिफ्राय थांनो हानाय नङा आइ एम रियेलि सरि सार नोंथाङा थाबैनो बिलखौ पे खालामदो एसेबां बदतमिज खालामदों नों आंजों नोंखौ सिनायाखै खोमालै बियो सार आं मा जानानै बिल पे खालामबावनांगौ नामा औ सार जेरैखि जायाबाबो मेनेज खालामनानै होथारदो आह, नोंथाङा बेहाय बेफोरबायदि खालामनो हाया मानो सोर बे नोङो जाय आंखौ एसे दम देखायदो नोंथाङा जानायावथ' गोथाव गोथाव जाबाय नाथाय दा बिल पे खालामनांगौआव बेफोरबायदि दावराव खालामबाथ' जानाय नङाना सार आइ एम सरि सोर बे नोङो आंजों पंगा दाला नङाबा नोंनि थाखाय मोजां जानाय नङा जोंखौ रावबो लाखिनो हाया बे जानायाव जाबाय दाना बिल होआलासे खारदो सोर बिलाय बिलखौथ' होखानांगोनलै बियो आंखौ सिनायाखै सार जाम्बासोलै बियो नोंनि एसे दम नों आंखौ आखाय होदों सिगांग्रो बिल पे खालामदो सार ओमफ्राय थांनो हासिगोन बेथ' ओइ मेहेर भाई बेजों पंगा दाला बिल होआखैलै बियो जानानै बोरै हगार हरनोब्रा नङा बेबायदिनोखा बेयाव जाफैबाय फैसा होखाया बियो मा बुंखोलै आरो बे बिराद खाथारनाक बेजों पंगा दाला